दिनै अरबो आलादा फायनो फायगा जे सिमालुंगो जों सिगां थानायावबो जों सिमालुंगो फायजा फैयाबा आबो जों अरबो कालाय मालाया एकदम मोनाम ताई मोनाम तो अब सानानि ककरी और जे कासरा खिजागो तब हुनका तिरक तिरक जोंबो अब सिसावि फायमा बरक थानचां फायमानि जरा थानचा सिंनानि नांगो थानचां फायमानि जरावो और वो दिनै सरकार न जों दिनै थानचानि बिसिंति फुलुक जाखा और वो सिमालुंगो जों बसर बुरुं बुरुं जाति सगलायो और वो कीर्तन खालायो और वो पाकारिना नांगो हिनै दिनै पाकारिखा सरकार निफ्राय फैते रिखा अब बेलेखै सरकारनो हामबाय मारो ताम गांगाय जों थानचा खालायनै दिनै मानथाय सकथाय अधिकार अब्रनोसो जों बिसाय फुनुंनानि नांनाय बेयाबो दिनै महाराजानि जे खालाय थांमानि रंनो जों अब पगै पगया तंखाय जावो जों मुतु खाय मारिनाय ताई बिनि जे कलां थांमानि न जों मुकुम हिसाबै जों मानारनाय दिनै असिमालुंगो मुकुमंगै दङ दिनै बेलागा खा खामो आस्ताबल मैदान एंति दिनै लाइफायो ओ आस्ताबल मैदान जे दिनै स्वामी विवेकानंद मैदान नङै थांगा अब बेलायखाय जाया कलायो तामनि गांगाय जे महाराजा कराय खामानि जागा आबरकनो आस्ताबल मैदान तरिखाय जाखामो अब कासे स्मृति फियाबा ताव जरतै चिनि बागै आस्ताबल मैदान जेसेबां स्वामी विवेकानंद मैदान खन जतनि बुखुगोन आस्ताबल मैदान अब बुबाग्रा महाराजा खायगला मानि जतनो मुतुमानो महाराजा वीर विक्रम नि एमबीबी कॉलेज नि और हॉस्पिटल लाइलांगार अब रंग जों काया माया हिसाबै जों अब मुतु खायथरनान दरकार फियाबा चिनि जे पाइथा राजा चिनि महाराजा वीर विक्रम ईश्वर मानिक बहादुर न वो आधुनिक रूपकार बहिजागो बिनि जे वानसुक माने जिन बिनि जे तंगमानि अब न वानसुक हंके साबाया अब तिनी अ जगाव सावै कुलपाया हाइजे अब तिनी सावै शेष खाइमिया जे बिनि इतिहास जे बिनि काहिनी बजे अल्प बयसन ब कायजाखा अल्प बुमा बुफा थैमानि हंकाय 1923 सन 13 अगस्त बुफा थैमानि परे न बिनि जे राज्य न मासाम लखा अल्प बयसन दिनै बेलायखाय बेरायनानि माने गोसरां बेरायनानि ब मुसुंजागो बा हातारनि गाहाम माने न ब बिनि राज्यआव थैफायो राज्य बेराय माने परे ब भारतवर्ष बेरायखा ब घुरि उइनाय ब घुरि माने हुद्दा घुरिया घुरि उइनाय जे गाहाम जिनिस न ब फायै और वो खलायफायो स्थापन खलायफायो जों नुखा बिनि अ वाना मासिंचा जे और निर्महल तुयो निर्महल तांमारो अमहाय बेलायखा नायनानि मनेर मतो अब वानसुक जांनानि क बेलाय वाना मासिंचा खै नक तांमानि आबर बेलायखा जिनि महाराजा अमहाय के वानसुक ब बेलायखा एडभान्स ब वानसुक मानो ब एडभान्स ब वानसुक मानो भविष्यत नि क ब बेलायखा साइमानो आमसुक बिनि बख्रक दङ आमसुक बिनि ब्रेन दङ दिनै ब खायना मुथुंलां माने अ जे त्रिपुरा राज्य न बिनि बुसा बुतै रखनो बिनि प्रजा रखनो गाहाम का कलांना मुथुंजां माने किन्तु खालायसुक मालांनिया तामगाय ब बिनि अल्प बयस थैमानि बागै फिया बताय केसो वाना जांनाय क ब पुइलान ब वानसुका जे अ हानि माने अ त्रिपुरा सारक अ जिनि दफारक अब उलो कमर थानायसि जाहाते कमर यातै खलाय ब लास्ट मीटिंग खलायनाय बिनि सिपाही सैन्य रंग ब साइकलां माने अ बुखा कलाय बरक रक नर हंगा ब्लाय बुखा कलाय बेलाय खायनो नंनि बुखा तामनानि माया गोनां बुखा कलायनि बागैनाय एक समय कमरना फान दङ बयबाय हा सेकबाय जांना दङ हिनिनाय हा कुंद्रि खाय कलां मारक आबा बेलायखा वानसुक जांनानि क अब सानानि हिंगा सावै कुलपाया हा कुंद्रि खाय कलां मारक ताबो अब हा कुंद्रिनो त्रुक सेकजाक मारक जों त्रिपुरा सारक से द फारक से खानचांगैनाय अब चिनि बुबाग्रा ताम खालायनानै नां जों ताम खालायनानै बाकि दंख आबरक न वानसुक खालायलायखै जावनै आं वानसुक दिनै बुबाग्रानि आसायमानि साल अ आसायमानि साल जतन दंखलाय पालालाय दङ सारा त्रिपुरा राज्योआवनो दिनै मुलुङावबो अमहाय पालायजाकनाय जों थांनाय जोंना मुलुङावबो अमहाय जतन दंख तखाय बुबाग्रानि आसायमानि साल पालायजोबनाय जतन गावनो